सोलायै थां बैथिं रुमा गिथा थांसै नामा? थौदो मा जाखो? इन्सपेक्टर आइ आफानि गोजाम सुथुरा जाखांफिनबाय दिनै लामायाव आंखौ एटाक खालामदों मा अजय नोंनि आफानि केस फाइलफोरखौ रिअपेन खालामफिनो नामा हाय टिना अ संगीता नोंसोर फै फै That's right. हामा गोसो जानानै बोरै सफैखो नोंसोरलाय? नों गोसोखाङाबाखि जों गोसोखाङा जायो। आंनावखौलाय बोरैथो नुफैखो नोंसोरलाय? फैफेरालाय। लामायाव सासे बोराय लोगो मोनदोंमोन। बेनो खिन्थाहरदों जुथा सिखावनि न'आ बैनो होननानै। जुथा सिखाव? मा? नों मिथिया नामा? नोंनि बेवाया गोदो उन्दैयावहाय सेन्देल जुथा खावनानैसो नोंनि बोरायमोनखौ फेदेरदोंमोननो माथो गोदो उन्दैयाव बिबैनानैसो जायोमोननो ओइ सोरखौ जुथा सिखाव सेन्देल सिखाव बुंबाय थादों नोंसोरलाय नों सोर आं बे नखरनि बिदा देरसिननि जानो गोनां हिनजाव हरिखौ जाय गाज्रि बुङो बखिसो आं बेखौ सहायनो हाया अ हाबायानो जायाखै दानो बिदिखाब्ला हाबा जाखांब्ला माबायदि जागोन नोंलाय जुथा सिखाव नालाय जुथा सिखाव बुंबाय नोंहाबो खर' सानांगौ मा गोनांथि दं आंहा उन्दैनिफ्रायनो बे नखराव सोमोन्दो दङ माथो दावराव जाबायहाय थांसै नामा टिना जों थांसै बे दावराव दावसियाव जों थाला संगीता रथ' संगीता नों आंनि लोगोफोरखौ गाज्रि मोनहोनानै थांहोनो हालायबाय टिना मा जाखो आरो बिसोरो नोंनि लोगो नङामोन होनबा बे हिनजावानो आंनि लोगोफोरखौ रायनानै थिनहरबाय कृष्णा मा जादों मानो दावराव जादों हरि बे सिख्लाफ्रा नोंसिनि सोमोन्दै गाज्रि रायलायबाय थादोंमोन नों सोर बे नखरनि मोजां गाज्रि बिजिरनो हरि नों बास आं नोंनि जेबो बाथ्रा खोनासङा आंखौ मोजां बुं गाज्रि बुं नोंहा बेयाव मा सोमोन्दो दङ बेवाया बे नखरनि बिहामजो बियो जेखि मावा जेखि बुङा गावनि गोसो बेवहाय नोंहा मा सोमोन्दो दं जाबाय आदा गोरोन्थि समाव गोरोन्थि बाथ्रा बुंफ्लांबाय ओंखारलां नों बे न'निफ्राय नोंहा जेबो सोमोन्दो गैया बेवाय बे हिनजावा जुदि बे नखराव हाबा जानानै थाफैनांगौब्ला आं माबोरै सोलिगोन दानो जुदि इसिबां रांखिनिखाब्ला टिना नोंसोर गोरोन्थि बुजिदों जानो हागौ नोंनि लोगोफ्रासो माबा गोरोन्थि बाथ्रा बुंदोंमोन बाजै श्रीया बेबायदि नङा आरो बियो उन्दैनिफ्रायनो बे नखरखौ जोथोन लाग्रा आरो दुखु खस्थ सहायफाग्रासो अ बिदिब्ला आंनिख्रुइ बे हाबा जायै हिनजावनि रावासो बेसेन गोसासिन जाबाय बिदिब्ला आं बे न'आव बोरै थानो कृष्णा आं बेबायदि नांलाय खमलाय नखराव थानो हानाय नङा नांगौबा आं आंनि बिमा बिफानि न'आव थांनानै थाहैफिनगोन बेवाय टिना बेवाय नों बेफोरखौ मा सान्दों हगार लामाया टिना नों बे नंखाय बाथ्रानि थाखाय न'खौ गारनानै थांसै आं बुंदोंना लामाया हगार बेवाय थांथों आदा थांथों सम सफैब्ला गावनो बुजिफिनगोन बियो दैजि आं नोंसोर सानैनि हाबाखौ देग्लायनो होनो सानदोंमोन नों मा सानो मादै बे नोंनिसो खोथा
आं थियारिखा। अब्ला आं साननैसोनि गेजेरावनो नोमा नोम्फाजों थांनानै रायज्लायहैनोसै। जागोन मादै, आइ आफायाबो खुसिसो जागोन। नै अजय फैबाय। आं दिनै बिनो मोनसे सारप्राइज होगोन। दैजि थां, नों न' सिङाव जागोन हाबनानै मादै। थायै थां। आयै मा आफा, दिनै माने एसे खुसि? आइ, आं दिनै नोंनो मोनसे सारप्राइज होनो नागिरदों, जायखौ नों नुयोब्ला थैनानै थांनो बागोन। नंगौ नामा आफा? अब्ला दिनैनि दिनाव बिमा फिसा जों सानैनिबो साननाया बोरै मिलायखो? मा आयै, नोंलाय माथो सानदों? आंबो नोंनो मोनसे मोजां सारप्राइज होनो सानदों आफा। दे आयै, अब्ला नोंनिखौ खिन्थाग्रोदो। नाङा आफा, नोमानो नोंनिखौ खोन्थाग्रोनानै गोसोखौ खुसि खालामदो। आयै, आं सासे सिख्लाखौ जोबोद मोजां मोनबाय। आरो बे सिख्लाया बे न'आवनो दं आयै। गिता, आयै, आंनि सारप्राइजआ बेनो। बिनि मुङा गिता। मोजां, जोबोर मोजां गथ'। आयै, आं सानदों बे बोसोरावनो गिताखौ हाबा खालामनो, जुदि नों गनायोब्ला। आयै, मा जाखो? नङा, जेबो जायाखै। फिसा, नोंनि फसायनायानो आंनि फसायनाय। नों जायखौ सानो बेखौनो माव आफा। आयै, बियो रावबो नङा, नोंनि कम्पानियाव मावग्रा मेनेजारनि फिसाजोसो। बा, बेहाबो दि बेबादि फिसाजो दं, आं मिन्थिफेराखैमोन। बिब्दिब्ला फैफेराखैबो? ओंखाम जानानै थांदो। आयं, नांथ'ला, मालाबा जाफैसिगोन। न'आवबो आइया हारसिङैसो। अजय, आं थांनोसै। आयै, आं गिताखौ दोनना फैनि। जागोन आफा, दोननानै फैदो। कृष्णा, थां नों बेवहाय बुजायना लाना फैफिन। हाबा जानाया बारा गोबाव जायाखै। बिसि फिसाय बेबायदि गावस्रालायब्ला मानसिफ्रा जोंखौ गाज्रि मोनगोन। आदा, गाव जेब्ला बुजिगोन अब्ला फैफिनगोन बियो, आं लाया। फिसा फिसौ दायखौनो बुजिनो रोङाबालाय बेखौ सोर बुजायनो हानो? बिमा बिफाजों दावदाव अनजाबोनानै देरबोनाय गथ', एसेबो गोरा खोथा बुंजानो हाया। एसेयावनो दुखु जायो। बेनो संसारनि गियान हाबनो थाखाय एसे सम नांगोन। बाथ्रायाथ' नंगौ आदा। बिमा बिफाया गाज्रि आखु सोना होआब्ला बुजिगोन बियो। आंहाबो थिनानि सायाव फोथायनाय दङ। बेफोर खामानिखौथ' नोङो बेयाव थिनानै थांनो मोन्दों। बेखायनो नों थां। बिहाव बिखुनजोनि सायाव नोङो गोरा गोरा खोथा दाबुं। बेवाइखौ लानानै फै। जागोन आदा। आरो नोंलाय बहा थांनो ओंखारदों? बेवाइखौ अननायनि थाखाय सिरानि बिखायाव जोर हाबदों। आं दा बिनाव निमाहा बिनो थांनो नागिरदों। नोंबो थाब थांनानै फैदो। आदा, हायोबा नों बाजैखौ लाबोफादो। खरसानि थाखाय जेबो सिन्था खालामनाङा, आं दङ। थोद जाम्बा, बोसोरसेयाव सानै हाबा खालामजायो नामा? थांनो थां, आं ड्रेस खालामनानै थांसै। सरि, मा जादों? माखौ नागिरलाबायदों? जेबो जायाखै। मा, सा लोङो नामा? श्रेयाबा थांदों? मैयालाय माथो जाया? मोनायाव ओंखामखौनो जायाखै, गाबखोमाबाय थादोंसो। मैया बेयाव गोदानजों एसे गावनो दावराव जादोंमोन। दा बेनि थाखायनो आं एसे सेबानाय जादोंमोन। थांनां बुजि थां, दाबो दै जिङावनो दङ। नों आंखौ बेसे मोजां मोनो
आं बेखौ मिथिगौ नाथाय आं नोंखौ बेसेबां मोजां मोनो नों मिथिया जानो हागौ गोदान बेवाइखौ दुखु होनो बानानै आं नोंखौ सोबाफ्लांबाय बिनि थाखाय आंखौ निमाहा होदो श्रेया नों जेखि रावजों राया मानो आं सहायगौमोन नाथाय आंजों जेबो सोमोन्दो गैला होननानै आंनि बिखाखौ खामग्लिहोदों हरि नोंथ' साननानै नाय आं नोंनि अनगा बोरै थांनानै थानो हानो श्रेया आंबोथ' नोंनि अनगायै थांनानै थानो हाया उन्दैनिफ्रायनो आं नोंखौ बेसे मोजां मोनो बेखौ आंसो मिथिगौ Krishna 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 नों आंखौ निमाहा होदो Krishna नों गाबनो नाङा आं नोंखौनो लांनो होननानै फैखादों जावैसो फिसाया बुजिस्लाबैयाव माबा गोरोन्थि मावदोंब्ला निमाहा हो जोङो फिसानि जानानै आखाइ खबजोबै निमाहा बियो आफा नों बिदि दाबुं Krishnaया जेबो गोरोन्थि मावाखै बियो संसारनि फिसा नाटकसो बियो मोगथां नङा जावैसो फिसाया उन्दैनिफ्रायनो बिमा बिफाजों रायजाफेरै खुसि खुसि थाबोनायखाय सोरबा गोरा राव बुंबानो दुखु जायो जावैसो गेदेरनि जानो गोनां हिनजावखौ बुंहै गोरोबनो रोङाब्ला संसार जानायाव गोब्राब जायो आयै बाजै जागोना बेफोरखौ बुजिजोबखायो नोंसोर जेबो सिन्था खालामनाङा जावैसो आंहा नोंजों बिजनेसनि सोमोन्दै माखासे खोथा रायलायनांगौ बाथ्रा दं हर थानानै गाबोन थांब्लानो जाबाय मादै साया लोंदो दैजि नोंबो जिरायदो जागोन मादै दैजि दासान्दि मानो सिरि सिरि थादों नोंलाय माबाफोर जादों नामा जेबो जायाखै आं न'आवसो गोसोखांदों मा जोंनाव थानो सुखुवाखै नामा बिदि नङा अजय आं गोबावबो जाबायना थाफैनाया बेखायनो न'खौसो गोसोखांदों मादै दिनै आं न'आवसो थांनो सानबायमोन दैजि आहाबो रावबो गैया अजयआ जेब्ला बाहेरायाव ओंखारलाङो अब्ला आं हारसिं दरसे दरसे जाथारो साननैसो थाबावबानो जायोमोन ना जाम्बि दानो थाङो नामा आंबो देनां नोंनि हाबायाव मास मोनसे सिगां थाहैग्रोखागोन मिथिबाय बे जोनोमाव आंहा हाबानि जेबो सिमां गैला अजय जायखौ आं सानदोंमोन बेनो जुदि गैलाब्ला सोर नोंसोरलाय वाह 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 मा एसे समायदों नाथाय नोंसिनि संसारा आस'खान्दासो मिथिबाय देबा लामायाव हगार सिगांनि सुथुरखौ बावगारदो Krishnaया दा आंनि हिनजाव जाबाय बियो गथ'नि बिमा जानो बारा गोबाव गैलिया मा होनदों गथ'नि बिमा जानोसै देबा नोंनि आखुआ दासिमबो सोलायाना जुनार आखुनि दा नोङो जुनारा आं नङा नोंसोर सानै बिदा फंबायासो आरो आंखौ जुनार खालामदों नै बिसो Krishna Krishna ha Krishna Oi segrafon
बेथ' हा कृष्णा मा जाखो बाजै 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 मा जाखो कृष्णा कृष्णा थुब्लाव मानसिया बोरै जाथायफोर जाया हनै आदा बाजैखौ सोरबा बिराद गाज्रि रोखोमै बुनानै गालांदों बिसोर दाबो बेयाव दङ बोरो आंनि फिसा थिनाया बोरो हनै बिसोरखौ सोरबा फैना गालांदों दाबो बेयाव दं बिसोरो थिना थिना फिसा पेसेन्टनि गार्जेना सोर आंनो सार दाथ' बेमारिया थिगैनो दं बिसिनि गनजों बुनायाव गोरबो खहा नांदों बिनि गोरबोनि गथ'खौ बासायनो हायाखिसै सार जोङो बिसोरखौ नायनो हासिगोन ना आच्छा आधा घन्टानि उनाव हुज मोनगोन नायनो हासिगोन हे गसाइ जों मा खालामबावनो बिमा सिरि थाथ' आइ मा जाखो जेबो जायाखै फिसा दिनै बेसेबांबा गोबावनि उनावसो आं मानोबा नोम्फाखौ गोसोखांदों आइ जानानै थांखांनायखौ मानो गोसोखांबाय थायो गोसोआव दुखु लानो नांला हेल' मा जागोन आदा आं थांगासिनो दङ आइ कृष्णा आरो बेवाइखौ सोरबा लामायाव बुनानै गालांदोंनो दा हस्पिटालाव दङ थां फिसा नायनानै फै हस्पिटालनि गासै खरसाखौबो होनानै फै जागोन आइ आदा असाइ फंबाय जाबाय आदा दा गाबथ'सै दा बिसोर माबोरै दं डक्टरा बुंदों दसे उनाव हुस फैगोन होननानै नाथाय नोंनि बेवाइनि गोरबोनि गथ'खौ बासायनो हायाखिसै
आदा बारा सिन्था खालामनाङा कृष्णा आरो बेवायाल' हसाव फैगोथों नायनि बिसोरखौ सोर बेबायदि हालोद खालामदों अजय कृष्णा माबा मोनसे जायोब्ला आं सहायनानै थानानै नङा आदा गोसोखौ एसे हमथा कृष्णा आरो बेवाया जेबो जाया आफा आरो आयै नोंसोर थाथ' आं थांसै आं हस्पिटालनि बिलखौ होनोसै थुब्लाव नों थाथ' जागोन थिना आइ नोंसोरखौ सोर बिदि खालामलांखो कृष्णा फंबाय नोंखौ सोर बिदि खालामा सोरनि महर जाखो बेथ' अजयनिसो थेवब्लाबो नों बसखौ लानानै बेखौ अजयनो हैना फैथां जागोन आदा आइ बिसोरनि आगारा गोगोम जाथारदों बेवायनि गोरबोआव थानाय गथ'आबो गैला आइ मा जादों मानो सिरि मानो जेबो बुङा गैला फिसा आंनि गासैबो गैला आंनि आखाइनि प्रपार्टिया गासैबो थांजोब्बाय मा नों थांखांनायनि उनाव बुं मेनेजार जागोन जगन्नाथ बेनो नोंनि परमिसन हरनाया आं बेफोरखौ मा खोनादों प्रतिभा बांद्राय दावराव रायज्लायनो नाङा बियो नोंनि इन्डास्ट्रि नङा बा जगन्नाथ आंनि खि जानानै देरनायानो आंखौ सनमान होनो बावलायबाय नामा आंथ' नोंनि खि जायाखै नोंसो आंनि खि जागासिनो दङ मानोना नों आंनि मावनायखौसो जागासिनो जगन्नाथ आं बुजिबाय नों आंखौ थगायनानैसो लिंहरमारदों नों दिनै देरसिन फोथायखेबस' हाबा मावबाय दासो बुजिमारदों आं जाबाय नाम्बार 1 फोथायखेबस' बेथ' जागायजेननायसो मेडाम नायलांबाय था आं मा खालामलांगोन अब्ला नों आंनिफ्राय मा लुबैदों आं गिदिर बुस्थु लुबैयाखै मोनसे फिसा बुस्थुसो लुबैदों देबा जगन्नाथ नों बेफोरखौ मा सानदों आंनि प्रपार्टिखौ आं नोंनो बोरै होनो हानो नों आंनि मावग्रासो मावग्रायैनो थाबाय था कुल डाउन मेडाम कुल डाउन नों गावखौनो गाव एसे साननानै नाय माब्लाबा दुब थैनानै थाङोब्ला नोंनि धोन सम्पथिया ओरैनो आद्रिसो जागोन मानोना नोंहा उन सिगां रावबोआनो गैया आंनि फिसा दङ आंनि धोनालाय मानो आद्रि जानो जों गोबाव समनिफ्रायनो बिफा फिसा नोंनि आथिं सिङाव मावनानै जाबोबाय जों दा मेंनाय मोनबाय आरो नोंखौबो जिरायहोनो सानबाय देवा कलमा हर न जगन्नाथ आं माब्लाबाबो बेवहाय साइन होनो हानाय नङा प्लिज जगन्नाथ नों बेबादि खालामनो नाङा नांगौब्ला Bye, madam. Bye, madam. Bye.